जोङो नैबे समाव दा रायजो राजानिफ्राय गासिबो मतामत लानायनिफ्राय जे फैबाय थानाय बे बिटिआर इलेक्सनाव जोङो सावरायनायनिफ्राय जोङो मिथिनो हाबाय फ्राय गैयाब्लाबो 80 जौखोन्दोआ जे इउपिपिएल आवनि भट होगोन। दिनै आं हारसिङै बेक्तिगत नङा, आंनि खाथि खालाव थानाय रायजोफोरनिफ्राय रायलायनायनिफ्राय बे खोथाया स्पष्ट फैबाय थानाय इलेक्सनाव जोंहा उरुहिलगा बे गामिनिफ्राय इउपिपिएल हान्जानो जि भट होगोन बियो जिअ सैत्य। बे नोंथांमोना जिहेतु बिपिएफ हान्जायाबो जिहेतु मोनसे गोबां मोनसे केम्पेइन खालामफैदों बा बिथांमोनाबो जरदार नाजादों गावसोरखौ सरकार लाबोनो थाखाय, बेयाव नोंथांमोना मा बुङो? बेथ' गणतान्त्रिक भाबे सोरबा हान्जादि फैनानै जे इलेक्सन बिफैनो मोना बा भटार्स हिसाबै बिथांमोना भटार हाइबुस्त खालामनो थाखाय पार्टि गेलेनो मोना बेथ' खोथा नङा। गणतान्त्रिक हादोराव बयहाबो अधिकार थायो। अब्लाबो जोङो बिथांमोनखौ मोनसे खावलायनायसो दं, जिहेतु जोङो बिटिआरआव गिबि खेबनि थाखाय भट होनो मोनसिगोन। जिहेतु जोङो खौसेन जुदि थायोब्ला जोंहा मोनसे जायो। आरो बेबायदिनो जुदि बिपिएफ हान्जायाबो फैनानै जोंनि उरुहिलगायाव बेबायदि केम्पेइन खालायफैदों, बेखौबो जों खोनानो मोन्दों। अब्लाबो जोंनि साननाय हनाय, जोंनि आदर्श नीति, जोंनि साननाय हनायखौ जोङो मिथिनो हादों। मानसि बेक्तिगत केन्द्रिक हिसाबै नायोबा माखासे पार्टिफोरखौ नाम बुंनाया गोरोन्थि जागोन। बेबायदि होयोब्ला जों माखासे बेक्तिखौ नायदों, जों माखासे गठनमूलक खामानि मावनायखौ नायदों, डेभेलपमेन्ट खामानिखौ नायदों। सोर बेक्तिया माबायदि खामानि मावोब्ला रायजो राजानि थाखाय मोनसे मोजां खामानि मावना होनो हायो, बेराफारसे बेखौ जाय नायदों बेनो जाबाय आदर्श। आरो जाय हान्जाफोरा ओरैबायदिबो जायो जे माखासे बेक्ति सार्थनि थाखाय खामानि मावो, जाय खामानिफ्रा माने रायजो राजानि थाखाय नुसाननाय जाया, बिदियावबो जुदि नायोब्ला जों दा बेखिनियाव बिपिएफ हान्जा फैदोंब्लाबो एखेबारे गोख्रोङैदि खामानि मावनो हाथारदों जों मिथिया। नाथाय जोंनि रायजो राजाया बेखौल'सो मिथिनानै दं, जाय बिथांमोना जोंखौ इयुन लामानि थाखाय मोनसे राहाफारि होलांनो नाजाबाय, बिथांमोनखौ रायजो राजाया दाबो दं, दिनैबो बुंगोन। आरो आं बेखौनो साननानै लादों, जायखिजाया इउपिपिएलआ दि 80% मोनगोन आरो माखासे पार्सेन्टखौदि बिथांमोना मोना आं बेखौ बुंनाय नङा। एसे एनैबाबो भट हिसाबै गोलैखायो। नाथाय अब्लाबो जों हानायखिनिखौ बिथांमोनखौबो खावलायदों आरो बिथांमोनाबो आसा होदों जे जुदिहाय थारैनो सैथो, थारैनो इउपिपिएल पार्टिया जुदि रायजोनि थाखाय मोजां खामानि मावना होयो होनना बुंबा बिथांमोननिफ्रायबो जे मददआ होगोन, बे खोथायाबो जोङो रायलायनायबो मिथि मोनदों। जिहेतु बिपिएफआ जुदि बिथांमोनाबो जुदि आसा होयोब्ला नोंथांमोना बिथांमोननोबो भट होगोन नामा? बिदिथ' जानाय नङा, जिहेतु जोङो रायजो राजाखौ बांसिनै जों इउपिपिएलनि खोथाखौ सानखाबाय नालाय, इउपिपिएलआवनो थांगोन। आरो सासे सानै आं दहायनो बुंखाबाय जे 80% जायोब्ला जों थाबाय, जुदि 20% होनना बुङोबा बिसोर थागोन। जोंनि माने मोनसे पजिटिभलि मोनसे रायजो राजानि सानखांनायखा आरो बि। जों गासै रायजोआनो ज' जानानै सावरायलायदों। जों इउपिपिएल हान्जाखौनो मदद खालामगोन, अराय सम माने जों देरहाहोनो नाजागोन। बेखौ जों सावरायबाय थादों रायजो राजाजों, आरो बयबो ज' जालायनानै इउपिपिएल हान्जानोनो भट होनानै जों देरहाहोगोन होननानै आसा खालामदों। आरो जों अरायबो बिसोरजोंनो थागोन होननानै, आरो गोदोनिफ्राय जोंखौ बे इउपिपिएलआ फैनानै एसेबाबो जोंजों रायलायफैदों राजनितिक हान्जाया, खिन्थु जोंनि जाय बिजाथि बे फैथ'वाखैब्लाबो उनाव फैगोनखौ आसा दं। माने टिकेट मोनै हिसाबै फैथ'वाखै, टिकेट मोननायनि उनाव फैगोन नामा बेखौ आसा खालामनानै दं। होमबाबो इउपिपिएलनिनो जोंनि डिस्ट्रिक्टनि, आनसलिकनि आरो सेंग्राफ्रा फैनानै जोंजों रायलायबाय थादों, बेखौ जों मोजां मोनदों। बेनिखायनो जों मोजां मोननानै सरकारखौ दाफुंनो सानदों आरो माने बयबो भट होनानै बेबायदि सानदों। जोंनि रायजोनि साननाय हनाय आरो गासै रायजोआनो जोंहा दाबो माने केनभास सोलिगासिनो दङ गामियाव न'खर न'खर। गासै रायजो राजाया इउपिपिएल सरकारनो भट होगोन होननानै गासैबो आसा खालामना दङ। आरो बिथांमोना जोंनि गामियाव हाबनायनि उनाव फैदोंमोन सानै साथाम, फैनानै जोंखौ रायजो राजाखौ बुजायफैदो। आरो जों रायजो राजायाबो बुजिना मोनखाबाय जोंनि ओनसोलनि आरो जोंनि गामिनि उन्नयनमूलक खामानि मावगोन होननानै गासैबो मिथिनायखाय जों रायजो राजायाबो इउपिपिएल सरकारखौनो देग्लाय भट होनानै जयजुक्त खालामगोन होननानै आसा बानायना दं। जितु बिपिएफ दोलोआबो गोबां नैबेयाव
फैदों गोबांबार स्पेस नागिरफैदों होननाय खोनादों मा बुंगोन नोंथाङा? बिथांमोनाथ' फैगासिनो दं खिन्थु जोंजों रायलायाखै जोंनि रायजोनि गेजेराव सानै साथाम सेंग्रा सानै न'खर सानै साथाम लानानै रायलायदों थेवबाबो जोंनि रायजोनि माने मतामत गैया जोंनि रायजोनि मतामतआ मोनसेल' जोङो माने नायगोन UPPL सरकारखौनो जों देग्लाय देरहागोन होननानै जोंनि रायजोआ आसा फारिना दं